नोङो संसार जानो फैफिनबाय मोजांनि बाथ्रा नंना नङा दाथ' संसार जानो फैबाय गाबोननि दिनाव आरोबाव नोंनि हौवाया नोंखौ रागा जोंनानै दोखो दोखो बुबाय हा नोंखौ गारना खारदोंमोन आंखौ दा नों आंनाव फैफिनलायबाय मास मोननैनि उनाव नोंखौ नोंनि हौवाया दोखो दोखो बुलायबाय नों मा खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो बरायहरनाय जाबाय आरोना नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मा भिडिअ लानानै फैदों आं बेनि सायाव जेबो बुंथ'लायला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो गासिखौबो बुजिजोबखागोन आरो भिडिअखौ नायखांनानै लाइक शेयार कमेन्ट खालामनायजों लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोफोर अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांग्रोदो खनजिता जेम्स बेनिफ्राय खनजिता नों दा न'आव फैफिनबाय न'आवनो संसार जानो फैदो ना गारलायनो फैदो गारलाया थाफैफिनबाय न'नि मानसिफोर बेखौ खालामहरदों नालाय गासिबो गामिनि ओमफ्राय नोङो ओरैनो हाबा जानाया खै बोसोरसो जाखो हाबा जानाया माबायाव मा होनोमोनलाय 2012 जादोंमोन 2012 दा 2026 नोंनि बैसोआ बेसेबांसोमोन बै समाव अब्ला माबा उन्दैथारमोन 18 बोसोरफोर जाबायमोनदां नंगौ अब्लाथ' जासाबबायानो माथो बैसोआ बेनिफ्राय खोनासं दा फेसबुकआव नोंहाबोथ' गोबां फलोवार्स दङ नोंखौबो आरो गोबां हिनजावफोरा मोजां मोनोना मोना जेब्ला नोंसोरो नोंनि हौवाजों नांलायनानै नों खारो नोंनि हौवाया जेब्ला नोंखौ बायदिसिना बुंनानै फेसबुकआव होयो अब्लाना नोंनि हौवाखौ ओरैबायदि रायो हिनजावफोरा नों खनजितादो पात्ता मोनला खनजिताजों नोङो खनजिताखौ नों मानो बखिबाय थायो हा खामायनो रोङा मानो रोङा नोंनि हौवाखौ ओरैबायदि रायो मिथिदोंना नोङो गोबां कमेन्ट बक्सआव नोंनि हौवाखौ रायो हा दा दिनै नोङो संसार जानो फैफिनबाय मोजांनि बाथ्रा नंना नङा दाथ' संसार जानो फैबाय गाबोननि दिनाव आरोबाव नोंनि हौवाया नोंखौ रागा जोंनानै दोखो दोखो बुबाय हा नोंखौ गारना खारदोंमोन आंखौ दा नों आंनाव फैफिनलायबाय मास मोननैनि उनाव नोंखौ नोंनि हौवाया दोखो दोखो बुलायबाय नों मा खालामगोन नों मा ओमफ्राय फेसबुक गाबना बुंलायनोसै नामा आंखौ हौवाया हा बुलायबाय नै जोथुमलायबाय आंनि हौवाया गाज्रिथार ओमफ्राय नों फेसबुकआव गाबफैलायनोसै नामा आरो आङो दाख्लैनि समावहायबो खारदों माबादों बेयावबो आङो जेबो फेसबुकआव गाबनानै होखायाखैमोन आरोना ओमफ्राय गाव फेसबुकआव होबाय थाबाय जानायनि जायनि फेसबुकआव भिडिअ बानायनानै हगारो ओमफ्राय आङो बेवहायसो आङो उनथाराव रिप्लाय होनो गोनां जादों नङाबा आङो खारनाय मानाय आं जेबोखौनो खोन्थाखायाखैमोन मिथिबाय दा जेबोखौनो होनखायाखैमोन आं खारदों सिरि थादों आं बुजादों खारदों बुजानायनि आंनि जेबोखौबो आं रावनोबो खोन्थाखायाखैमोन आरो आं गथ'खौबो लांफाखादोंमोन गथ'फोरखौबो आङो गारनाबो थांखायाखैमोन गावसोर लायदों बेखौबो खावनानै आरो गाव बे नाङा फाङा नङै बाङै भिडिअ बानायबाय थाबायना ओमफ्राय बेवहाय नोंबाबोथ' बयबोबाबोथ' नोङो फेसबुकआव जेनेबा मानसिफोरनो खोन्थाफिननो नों बयबो बायद' जागोन ना बेनि थाखायसो आङो खोन्थाफिननांगौ आरो बेफोरनि फारसे खोन्थाबानो बुंबानो गाबनानै खोन्थानो होननानै खोन्थानाय जायाखै माने गाबनो ओंखारखायो मेगनाव मोदैयानो गखायो बेफोरनि फारसे रायलायबानो भिडिअ बानायबानो मिथिबायना दा बुजिदो बेनिफ्राय आरो आङो बानायनो होननानै बानायखायाखैबो आरो दाथ' बे बयबो गामिनिबो बुजायदों न'खरनिबो बुजायदों बयबो माबादों मानो होनबा गथ' सानै दंना आं बयबो हिनजावफोरा खारनो हायो जानो हायो जेरावबो मावनानै जानो हायो आखाइ आथिं दंजेब्ला जेरावबो थांनानै मावनानै जाहैनो हायो नाथाय गथ' दं बे गथ'फोरनि थाखाय जोङो जेनेबा जोंनि इन्जयखौल' जोंनि माबाखौल' मोजां गोजोनै थांनानै थानायखौल' हास्थायनानै जायाना गथ'फोर दङ बेखायनो आङो सानदों आरो माने न'नि मानसिफ्राबो बयबो बुंहरबायना गावनि बिमा बिदा बिबाजै बिनानाव गासिबो गावसिनिखौनो भुल मोनजोबखानाय आरोना गासिबो नुजोबखानाय मेगनजोंनो ओमफ्राय सोरबा बुंहरबाय गावसिनि जेनेबा गावसिनि न'खरनिनो भुल होननानै फिसाज्लानिनो भुल होननानै बुंहरबाय जों एबार नायगोन बिनि आखलखौ बेबायदि खालामबावो ना मायो होनना बुङो आरोना जाथ'बाय ओमफ्राय खोनासं आंनिखौ खोनासंनाय जाथ'बाय बेनिफ्राय भुला माने नोंनिबो दङ नोंसोरनि नांलाय खमलाय बुदलाय सुलायाव गोरोन्थि नोंनि दंना गैया इसेबो नोंनि गोरोन्थि दंना गैया नांलाय खमलाय बुलाय सोलायाव माने बियो खर'आनो एसे थिग बेबायदि जाहैबाय दा जौखोबा ओमफ्राय
ओरैबायदि बुदों बैबाराव आं खारलायलायबा आरो नङा नोंनि जेबो गोरोन्थि गैया नोंनि बुजानायाव नोंखौबोदि बुङो बे गुबुन हौवाफोरजों मेसेज खालामो लाइन मारियो फैसा लायो बेफोरो नोंखौबोदि बुङो बेयो नोंखौ बुनायनि जाहोना बेयो गुबुन हौवाफोरनि सोरबा आर्मि हौवाजोंबो लाइन मारियो फैसा लायो नै फैसा हरनाय आं मेसेज मोनदो बेफोर बाथ्राया बियो दानि नङा माने बियो सिगाङावसो सिगांनिसोमोन सिगांनिखौनो बियो आरो सिगां जानानै थांनायखौ बियो दासिमबो रायखांगोन दाबो बुंगोन बे दानि नङा सिगांनि गोजासो खोनादों सिगाङाव अके जाबाय दे सिगांनिखौनो दा रायखांना बुयो अब्ला दा नोङो बुजिबाय आं अके दे सिगांनि बे नंगौ नोंनिबो दाय दोङोमोन ओमफ्राय नों बुबाय नोंखौ बुबाय दा ओमफ्राय खोनासङाखै खोनासंलाय आं फंसे सोंबोनि खोनासं ओमफ्राय दा नों दि संसार जानो फैबावदो दाखालिबावै नों जेनेबा खारबाय गुवाहाटि खारबाय नों मुम्बाइआव बेरायहैबाय आरो बे बाथ्राखौ लानानै आरो 2-3 मास 1 बोसोर 2 बोसोरनि उनाव नोंखौ दोखो बुबावगोन बेयो दोखो जेनेबा आं दाख्लै मुम्बाइआवथ' बेरायहैयाखैना आंथ' खामानि मावनोसो थांदोंना बेवहायथ' बेरायहैनायनि होननाथ' रावबो माबा गैयाना नङा बेथ' थग्रमा गावनो बुङो नै आंनि हिनजावा नै मुम्बाइआव थांलायबाय नै आंनि हिनजावा भुटानाव बेरायलायबाय नै आंनि हिनजावा उमुगाव थांलायबाय नंना नङा आङो बेखौ दा बिदि खालामबावोबा बेखौ माने आं खारनाय नंला आरो दा माने आं बेखौ ओरै रायजो ओरै बयबो माबा थाजोबखाबाय नालाय आरो आं बेफोरबायदि समाजनि बेरेखा बेबायदि गाज्रि खामानिबो मावखाया आं न'आवनो थायो भिडिअ बानायो आरो आङो सिगाङावथ' माइ खामला जौ जा फाननानै अमा फिसिनानै जाजोबोमोन आङो ओमफ्राय आं दासो भिडिअ बानायनानै थाइसे थाइनै फैसा मोनोना बेजोंनो सोलिनो हानाय बायदि जायोना माने प्रमसनबो होनाय जायोना आङो बेजोंनो सोलिनो हायो ओंखायनो आङो जेबो बिदिखौ मावनाय जाया भिडिअ बानायनायावबो आं बेस्थ' जानानै थायो आरोना खोनासं ओमफ्राय दा नोङो रायजोफोरनि अननायाव आङो जा थाइसे थाइनै खामायो बेजोंनो जायो आरो खोनासं माने बांद्राय गोलाव रायलायबा जोबनाय नङा भिडिअ थाब फोजोबनांगौ अके माने दा नोङो गुवाहाटियाव थांबाय हौवाखौ गारनानै आरो मुम्बाइबो बेरायबाय नों मा सोलोंनो मोनखो गुवाहाटियाव थाखा फैसानि थाखाय माबायदि मानसिफोरा माबायदि थाखा फैसा खामायो आरो मुम्बाइआव मानसिफोरा माबायदि थाखा फैसा खामायो माबायदि जायो नों मा सोलोंनो मोनखो बे मोननै जायगायाव थाहैनानै दा गुवाहाटियावथ' बुंनो थाङोब्ला गाज्रिबो दङ मोजांबो दङ जाय मोजां मावग्राया बेवहाय फेमिलियार लानानैबो बिराद मानसियानो हाजिरा खामला मावनानैहाय जिउ खुंहैनो दङ मिथिबाय दा गुवाहाटि बायदियावहायबो आरो जायफोराथ' गाज्रि बिदियाथ' थाखायो गैयाबो होननानै बुंनो हाया आरोना बावहाय गाज्रिबो दङ मोजांबो दङ जाय गाज्रिजों थाङो बे गाज्रियाव जाय मोजां थाङो बे मोजाङाव नङा खोनासं दा नों मा सोलोंनो मोनखो नों जिबनाव न'खर संसार गथ' गथायखौ गारनानै टाउनाव थांनाय टाउननि मानसिफोरा माबायदि टाउनाव माबायदि नों मा सोलोंनो मोनखो लाइफआव नों मा सोलोंनो मोनखो टाउनाव थांनानै टाउनखौ नुनानै नोंथ' टाउनाव थांना मोसाबाय थायो सर्टस बानायबाय थायो मोसाबाय थायो नंना नङा टाउनाव नों ओमफ्राय नों मा सोलोंनो मोनखो जेबो सोलोंनो मोनाखै माने आं जेबो सोलोंनो मोनाखै जेबो गैया आच्छा मानो जेबो गैया जानो हागौ टाउनाव मानो सोलोंनो मोनो जेबो गैया माने बेवहाय जेरावखि थाङा मानो माने आंथ' बिदि टाउनावथ' नोङो थाखा फैसा गैयाबानो सोलिनो हाया मानो सोलोंनो मोना टाउनाव अब्ला टाउनावथ' नोंनो एक सेकेन्ड नों सानसे मावाबानो जाया होमबा मानो सोलोंनो मोनाखै होनदों नों टाउनावथ' नोङो गामिनि बायदि नङा गैयाबाबो नों 10 दिन थानो हागोन गामियाव टाउनावथ' सानफ्रोमबो खामायनांगौ जायो होमबा नों मुम्बाइआव थांनानै जेबोखौनो पात्ता मोनाखै नोङो मुम्बाइनि मानसिफ्रा माबायदि खामायो सोलोंनांगोन आगै मिथिगोन ना टाउना माबायदि दा नोङो आं नोंखौ लास्ट सोंबावनोसै बारा गोबाव खालामला 8 मिनिट जाखाबाय नोंसोर फेसबुकाव नों आंनो खोन्थाजोबनाङा नोंसोरो मान्थआव बेसेबांसो फैसा खामायनो हायो मोसानानै नर्मेलि मान्थआव नोंसोर फेसबुकाव बेसेबांसो फैसा खामायनो हायो मोसानानै प्रमसन होनानै नर्मेलि फेसबुकाव फैसा खामायनो हाया प्रमसन होबाल' फैसा खामायनो हायो मिथिबाय दा दायो आं बुजिदों आं मिथिगौ ना मानसिफोरा गोबां मानसिया बुङो फेसबुकाव लाख मोनो बेनिखायनो आं सोंदों नोंसोरखौ आं फेसबुक इउज खालामा नालाय आं थारमाने मानसिफोरा गोबां बुङो फेसबुकाव गोबां लाख थाखा मोनो बिराद फेसबुकाव भिडिअ होना फैसा मोनो होनना बुंनायखाय सोंदों आं नोंसोर फेसबुकाव मोसाबाय थायो नालाय फेसबुकाव मोसानो माने आङो मानि थाखाय मोसायो मानि थाखाय मा खालामो होननानै बुङोब्ला खोनाबाय दा आङो प्रमसनजोंसो फैसा खामायो फेसबुकाव ओमफ्राय आङो बे मोसानाय मानाया आं मानि थाखाय माबायो आंनि फेसआव जिखुनु थांनानै थानांगौ आरो फल'वार्स बारायनांगौ बिनि थाखायसो आङो बे मोसानाय रिल्सखौ लाबोयो